যতন হামবাই খুলুমখা দুই তিনটা ইস্যু ন তৈ হাস্তেনি যত লোকরমনো কাইছা ভিডিও মেসেज রনাनि बागैनो आं नायो पहिलाव जों एक नम्बर इस्यु खा लन्डन कालचार टुर न तैयै स्पेशली कयेकजन लिडार ते कतिपय আগরতলা बेस्ड निउज पेपर जेबाबे महाराजा न ते एडिसी न एलिगेशन खाइमनि पहिलाव आं सानानि मोसौगो जोंथिनि तिप्रासानि कालचार बनो जों प्रमोट खाइनायनि बागैनो महाराजानि साकथारमों बाय लन्डन न काइसा प्रोग्राम इंडिया वीक नि प्रोग्राम ते यूनिवर्सिटी जुदा जुदा रावबो जोंनि तिप्रासानि कालचार फुनुंनानि सुजुग माखा अमनो त्रिपुराव फर्स्ट टाइम जोंनि तिप्रासानि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि CEM जोंनि इतिहास रंनो जोंनि बुबाग्रा कक सावनि ग्लोबल स्टेज जों आगे आगरतला राव सिमिनि जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन न फुनुंलाय मानो दिल्लीआव थाङै 26 जानुवारि 15 आगस्ट राव तलाङै थांजाबो नेनि रिसाबाय रेगनाय न सारिबाय मिक्स खायै मिक्स कालचार खाय फुनुंजाबो जोंनि तिप्रासानि कोनो कालचार न गाहाम के प्रमोट खायजाया जों फर्स्ट टाइम जोंनि एडिसी नि बयस ताबुक 40 बोसोर जों बुबाग्रानि नेतृत्वनो अमहाय काइसा ग्लोबल स्टेज लन्डन हाय जागाव जोंनि तिप्रासा कालचार न फुनुंनानि सेप माखा अम जोंनि तिप्रासानि बागै बेलायखे प्राउड जों साकसन गर्व खायै सामावो गंसुगै सामावो जे जोंनि कालचार अ जागा सवैखा जेता राज्य सरकार ओंथों ते एडिसी ओ गोदोमा चालक थानाय राव जोंनि तिप्रासानि कालचार न अमहायखे प्रमोट खायै माया बा खायनानिबो वान्स गया हायसि इनके अमनो जोंनि बुबाग्रा फुनुखा दुई नम्बर खाथिनि ऑफिशियल स्टाफ ते कालचार टीम सिमिसि एडिसी नि स्पन्सर बाय थाङो जोंनि महाराजा ब एडिसी नि स्पन्सर बाय थांया बनि रां बायनो ब थाङो आगे बुब गोबांमा जोंनि एडिसी ओ कब्जा खायाफानो जतन साइमानो जोंनि बुबाग्रा इनके रां फैसानि कुनो अभाब करे जोंनि तिप्रासानो से गामि गामि आमसाय लामा लामा गुरिबै थांफ्र पर्यन्त बागै जोंनि तिप्रासानो हाया चाया न हांके चुबावै दं अ जागाव कतिपय लिडार राव जे बुबाग्रा न एडिसी नि रां बाय लन्डन गुरि दंगो पेन्शन माया एडिसी नि कर्मचारी राव हाय राव हि कुतुकसाय दं इनके आं बनो सानानि मुसुगो जोंनि महाराजा जेफ्र एमडीसी हनै इलेक्टेड दंखा एआरसी नि बो चेयरमैन बनि फुल एन्टाइटल दंगो जे अरनिवा TTAADC मानानि निने जेकुनो ट्रावेलिंग अलाउंस राव नानानि बागै महाराजानि एन्टाइटल दं फियाबा 2021 नि सिमि ताकसिक जरा एडिसी नि कोनो TTAADC इभेन सैलारि पर्यन्त जोंनि बुबाग्रा एडिसी नि नाया ब जोंनि तिप्रासानो डेभलप खायनानि जोंनि तिप्रासानो कुसुगो कारनानि बागैसि साकथारै सामखाय दं अ जागाव सियावै मोंसा तामसनाय बुबाग्रानि सम्पर्के सियावैनो जे बर' राव जे पेपर राव जे एडिसी नि रां बाय अमहायके लन्डन आव गुरि दं हि सानाय रनो आं सानानि मुसुगो निरवनि टाइम निरवनि पिरियड हयतो निरव मोंसा वासो मालिया खायमालिया दिनै जेता बुबाग्रा खाय फुनुखा बनो नों प्राउड जोंदि बुकुंसि सुगजागदे जे लन्डन हायो तलांमानि न दुई नम्बर जे निउज पेपर कयेकटा निउज पेपर जे फुनुमानि आंबर नबो जोंनि तिप्रासारावनो सानानि मुसुगो जे जों कुसुगो एक कदम या 10 कदम बसकांवा आगावनानि नायखांके जोंनि तिप्रासानो बिब्रांत खायनानि बागै फुलली पलिटिकली मोटिवेट खायै जोंनि बख्रंनो मिहिरनानि बागै अमहाय निउज सुयो और जागाव कालचार इवेंट कालचार प्रोग्राम टूर थांमानि भाई निनी पेंशन नि कुनो रिलेटेड करे पेंशन नों कम से कम मानलि पेंशन नानि बागै हिउज रां नांगौ टोटल निनी 350 जनानो पेंशन नांगौनानि बागै 108 कोटी ताकलाय बोसोर नांनाय आगेनि 60 कोटी मतो नांनाय लन्डन जे प्रोग्राम रहमानि कुनो आसो जे पेंशन रनानि न थुं सबाय आरो रहया हायसि किछा मासा खरस थाङो हायफानो चिनि तिप्रासानि कालचार न प्रमोट खायनायनि बागै अमाहाय नाङो
hani bang chung event sinamani chin bubagra arok kusugo telangnani bagoisi pension ungkha legacy challenge angmi afro facebook o post khaikha omo CPM ni pro je pro edisio sakri nawo afro CPM ni je naine rok borok bono kaham ke systematically pension ni bagoi roi klanglia hani bangoi tabok challenge chung tongo chin mukhyamantri rajyoni mukhyamantri boronobo ang sai tongo je Maharaja soho finance minister chief minister sini forest minister sini tribal welfare minister om haike secretary rok bo tongnai ke meeting khainani bagoi chung bar sajak bukhubai tabo hingke letter bo rokha je rajya sarkar borok jodi naikha hingke omo daitini pension ni solution nai ang rajya sarkar ni thani ni omono responsibility hnei wanchogo je rajya chalok thanai kedungma CPM ni leader rok borok bo busiu je agi ADCO beton sasi state government dang roi hangke khok saphan beton roi me ADC ni kuno source of fund kre je salary ronani pension ronani tabok bahai agi bahai hingke asa kedungma sagari khai family kobang man nogo ADC ni kormosari timely salary mai ang mani je pension mai ang mani bagai ang dukho prakash khayo romai ang mani bagai जों चिनि ADC नि अंगै चिनि बुबाग्रा अनेक जातियाव दं जेफ्रो चिफ मिनिस्टार बाय मालायो आफ्रोनो बनो पेन्सननि कक सावो जेफ्रो फाइनेन्स मिनिस्टार बाय मालायो आफ्रोनो कक सावो इभेन सरकारि प्रोग्राम नि सोसाइटी नि प्रोग्राम गरिया फेस्टिवल असन मालायफ्रो आं फाइनेन्स मिनिस्टार न साखा जे पेन्सननि प्रब्लेम न सल्व खायनानि दायति